Wow, Thar gari. जों गोबांमा बरफनि इमांनो दङ Thar gari. Especially जों सियासि क्लारनि इमां बेलायनि मुसुमनि फाय Thar gari. गाना सिन लाइव थांखांखनो जों नायि तत्रा कय नायि मार हो। फियाबा गोबांमा बरफनो अर बिसियनो सक्सेस खायमानिया सामं खायसिनि खाय फानसिबनो सक्सेस खायमानियाङो बखाव फानसि अमनो पाइमनो हिनै वान सममानि फासि फाइमेया ओङै थाङो हामजा गै दंफानो केनो ओ इमांनो जों सक्सेस खायनि मुसु गै दङो हायफानो जों बाके खायनाय लामा मानियाङै दङ फाइरिंखनो जों बनो जों मोग थांदो खायमाननाय जिनि सागनि यागो ड्राइभ खायजाखेदो जों गबैदो खायमाननाय बनो जों लामा नायि नायबा वान सगै नायलायनाय गेबनि बाङैनो जिनि केलानि कायसा ससाइटि र बरंनो कायसा ओ मानैनो गिब्रनाय ओ Thar gari रनो गिब्रनाय हनै बर वान सावलायखा ओंखो बायखे ओंखनो बर कायसानो बुइसु सेनानो नाहावै कायसा कालचारेल अवेयरनेस प्रोग्राम खायने जतन दीपर kaham जों किल्ला कयफां ससाइटि नि सिमि जों अर्गानाइज खायजाक जोंनि कन्ट्रिबिउशन दंना जों दिनै साख्लायनो थाङै दङ जेबो जों अर नगैनि माखाना जों जत कमिटि मेम्बार्स अर जों तियारङै जों साख्लायनो थांलाय दंलायो जत मीडिया पार्सनेल्स दंनो जों खाबाय खुबाय खुलुमै लामसबो जोंनि ससाइटि अफिसाव जों कन्ट्रिबिउशन नि बागै जों अमा जों ताबक साख्लायनाय जों कन्ट्रिबिउशन बफोर खालायनाय ओंखायनो जों बुइसु सेनानो नाहारै जों अमा कन्ट्रिबिउशन खालायलायानि थाङै दङ बुसकांनि बुइसु सेनानो नाहारै तेबो जों बुइसु सेनावा जों गोबांमा प्रोग्राम्स खायनाय कालचारेल अवेयरनेस ओंखाय सशियल वेलफेयर ओंखाय ससाइटि डेभलपमेन्ट अमा हायरंना जों तेबो तिसावानि बागै सिनि कालचार न जों तिसावानि बागै तेबो अमनो बेस खायैनो जों आदिनो जों गिफ्ट कुपन दंनो जों कन्ट्रिबिउशन दंनो शेयर खायनाय जों वानसुबै अमनो जों तिनि साख्लायलायो गो ओ प्रोग्राम सक्सेस खायनि बाङैनो बर कायसा निरगनि थानिव हामजामु मानानि मुसुक जागै दङ बा ननि थानिव कायसा डोनेशन मानानि मुसुक जागै दङ जदि निरग डोनेशन 100 रुपीस के जदि ओ प्रोग्राम सक्सेस खायनि बाङै र खामानेनो बरक ननो कायसा गिफ्ट कुपन रनाय के ओ गिफ्ट कुपन नि बसिंचिनो अर जागा कायसा सीरियल नंबर दङ ओ सीरियल नंबर नि बसिंचिनो बर कायसानो प्राइस रनाय ओ सीरियल नंबर जारा कलायनाय बरक जारा नंबर सिलेक्शन खायनाय आफर जारा नंबर कलायनाय बरक ननो बरक अमहाय खायबै प्राइस ननो बरक रनाय हनै दङो बरक नुबै मानखाना बरक Thar gari नो रनाय दङ बनो जदि हामजाय आंखबो तेखुंसा दंफिलांखा फ्रांस गारि हनैनो अमहाय खेनो बाइक अटो रक दङो अमरक न तैबैनो बरक निरगनि हामजा मुं जदि काम हामजा मुं मानखांखनो निरग डोनेशन रमानि बिसिङनो निरग न गिफ्ट कुपन बिसिंतिखनो अमहाय खेनो निरग न प्राइस रनाय हनैनो अम ससाइटि र वान सावलाय दङो फाइदिंखे जों ओ गिफ्ट कुपन नले बाइखे नावै मोननाय बरक बाइखेनो डोनेशन रवै मोननाय बननो जों फाइदि नायलायसिनाय ओंखायनो जोंनि थानिव दङ आं बरकनि थानिव नानाय दाबो गिफ्ट कुपन नानाय ओंखायनो आं बाय कन्टेक्ट ngै फानो निरक डोनेशन मानि बिसिंचिनो निरक गिफ्ट कुपन आनि थानिबो नावै मोननाय आं अर साकाव स्क्रिनो नाम्बार रवै रनाय के अरनि सिमि नों गोरोङै नों डोनेशन खायमनि बिसिंचिनो ओ गिफ्ट कुपन नावै नोंबो अमा हायखेनो टिकिवानि फानो निनि अर जागाव नों मानानि फानो निनि इमांनो सक्सेस खायनि फानो नों 100 टाका डोनेशन बायनो नों नमावै फानो माननाय तेबो सिमिया निनि सुबासु मानमानबाय बरक बहायनो ओ ससाइटि रावबो बरकबो जेरा चिनि जे बुइसु सेना चिनि जे कालचार दंमानि न तै बरकबो जे प्रमोट खायनि मुसुबो ओ प्रमोट बो निरवनि हामजा मुमान बिसिति ननि डोनेशन मानमानि बिसिति बरक गाहाम करंखनो सक्सेस खायबो कतत गाहाम खनो खायलांथों हनैनो निरवनि हामजा मुनो बरक नायसिङै दङ सो हामबाय निरवबो कुपन बा डोनेशन नि मुसु खांखनो कन्टेक्ट नंबर कन्टेक्ट खायदे ओंखायनो साकाव रजा बन परे जों गिफ्ट कुपन बो शेयर बा नावै मानना लाभ यू